Mona Lisa. बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै ओइ आनान गसाइ मानो नों बिब्दि जोनोम होआ बे अनजालिखौ सुबुं माहारिनि गेजेराव बिनोनो होजोबा दुखु दाहाखौ दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि मेगनावबो मोदै गगोन आंनि मेगनावबो मोदै गगोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव सना नोंनि गोसोखौ दा हगार सारसना नोंनि देहाखौ दङ आंबो नोंजोंनो लोगोआव सुखु दुखु सहाय फागोन नोंजों जिउआव आइ आफाया नोंनोथ' नुबोबायना आफा बेबायदि लेंग्रि हिनजावखौ जों बोरै बिहामजो लायनो दा बिनिखायनो जोङो गोदान बिहामजो लायनो सानबाय नों सिन्था जानो नांला नाङा आयै आंनो गुबुन हिनजावखौ नाङा लेंग्रिबाबो खानिबाबो खुजिबाबो बेनि आंनि थाखाय मोजां नोंनि थाखाय मोजां जानो हागौ किन्तु आंनि थाखाय गनायथाव नङा जोंहा बे ओनसोलाव मान सनमान दङ
जाथि खुरमा बाय भागि दङ गिदिर जाथि बंस दङ आं माब्रै बेखौ बिहामजो लायनो हानो सिख्रि मानसिफ्रा मा होनगोन जोंखौ नों एसे सिन्था खालामनानै नायसै फिसा जायखि जेखि बुङायै आं बे हिनजावखौनो हाबा लागोन जायख्लं फिसा नों जोंनि मान सन्मानखौ लाखिनांगोन फिसा जानानै बिमा बिफानि मान सन्मानखौ लाखिनो रोङाब्ला मानोथो फिसा खांखो जोंलाय नोंगौ आफा नोंनि मोजांनि थाखायसो इयुननि समफ्राव जाहाथे नों जेबो खस्थ' सहायनाङा बेफोरखौ साननानैसो जों बुंदों नों जोंनि साननायाव हेंथा दा खालामसै ओइ नोंसोर मोनसे गोनां खामानि मावदो बे साला फैला कन्ट्राक्टरा रांबो हराखिसै आरो बिनानावखौबो गथायाखिसै नोंसोर बिनि बिनानावखौ जेरावखि लोगो मोना हमख्रबनानै लानानै फैनांगौ आरो आंजों हाबा फैनांगौ आरो फेन्टमा पुरहित नागिरनानै जायगायावनो आवाथि खन्द' खालामनांगौ बानायनानै दोनखा जागोन बस बै थाइसौगुरिनि आमायसो गोनांखौनो लायगोन आङो बेनो मोजां पुरहित बेनो खालि रांल' नांगौ सफैनाय लोगो लोगो हाबा हिनजावखौसो बोफेरथाराखैब्रा आङो गारिया बन्द' खालाम आरो ओंखार माबार सिखारिनि आखायाव बाहा बारग'नो नोंसोरलाय थौ ला थौ गुड हेट बेसे गोजान दंबावब्रा माथो हाग्रा बारि मेंनाय मोनलायलांबाय आङो हे बारा गोजान गैलालै बे खाथियावनोसै जोंनाबो देउथिया बेनो नोंनाबो बेनो खिन्थु रावनोबो खिथा मोननाय नङा नोङो जोंनि आड्डाखौ आं खिन्थालै खिन्थायोबा आं नोंजों फैफायो नामा आंलाय नै ओरैसो औ बे साला माइकेल पुरहित लायनाया मानो दाबो सौदिया आइदै हो साबाय नामा साबायलै मामाय न गोख्रै बैयावनो बैनो जोंना जायगाया बसाबैलाय ओम
शांति ओम शांति बृहस्पति गुरु मंगलम शांति नमः ओम शांति गुरु मंगलम शांति नमः गंगा पवित्राय नमः ओम शांति नमः ओइ आवथि खन्दआ गोख्रै बानाय जागोन बस बे आवाज खन्दखौ जों दानो बानायगोन ओके ओंखार है थाबाय है थाबाय माबार है थाबाय खालाम साननाय मोनसैलाय थाबाय आयौ थाबाय आयौ ओइ पापिफोर हुंगार आंखौ गोगै जाबाय हुंगार है हुंगार पापिफोर आयौ थाबाय माबार आयौ खालाम सानगोन नोंसोरलाय आंखौ पापिफोर हुंगार आयौ हो गोख्रै आयौ पापिफोर हुंगार आंखौ पापिफोर हुंगार आंखौ मोनबोबाय बस हुंगार आयौ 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 ओइ बेखौ खाख्रबनानै दोनै थां आयौ जागोन बस शांति अन्जु ओम शांति अन्जु विवायतम करस्यै शांति अन्जु ओम शांति मंगलम शरणम शांति कुमार रत्नाकर कुमारी अन्जु अंजनी देवी विवायतम अन्जु आगमा ओम आगमा शांति गुरु मंगलम शरणम शांति आगमा विवायतम करस्यै आगमा शांति ओइ मंगलम ओइ गोख्रै गोख्रै ओइ ओम शांति पापहम कर्महम पापत्मयहम पाप सर्वतम क्षम ओम गंगा देवी गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती वासुदेवाय नमः शांति हेलो? विवाहत अन्जु आरो आंखौ दांदुफुर हाजोआव लाबोनानै रत्नाकरा जेरा होगासिनो दङ अन्नानै जोंखौ रैखा खालामफैदो Hello, Inspector Naresh speaking. बबे जायगायाव दांदुफुर हाजोआव आच्छा होमबालाय नोंबो दानो फैदो कर्पूर गौरम कर्ण अवतारम संसार सारम भुजगेन्द्रयरम सदा वसंतम हृदय अरविंदे ब्रह्माणि सहितम नमामि दांदुफुर हाजोआ बैनो सार आरो आंनि बिनानाव आरो आगोमाया बहायनो दङ Orders, step forward. ओम वर्णाणं मर्ताणं रसनं संदसमपि मंगलाणं सकर्तरो बंडे बणि विनायकम् ओम भवानी शंकर मकाय दुर्गाय नमः ओम गंगा गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती कीर्तनार्थ स्नान Boss! प्रतीक Police family! शांति हाँ? पुलिस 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 भूर्भुव स्वाहा तत्कावितुर्वरेण्यं भर्गो बे सिमाफोरा बोरै मोनामसुनाय फैखो देवो ओइ अ थादो पुरोहित अन्जु बिनानाव नों मोजाङै दं ना औ आदा आं मोजाङैनो दं नाथाय आगोमाया बोरो पुरोहित नों सोरखौ हाबादों रत्नाकर आरो अन्जुजों हाबा होदों आगोमा नों मोजाङै दंथ' औ आं जेबो मोजाङै खहा जायाखैथ'
ओहो जेबो जायाखिसै हिन्जावनि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार हौवानि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार मिथियाबा मानो हाबा होआ? ओइ पुरहित आन्दायसुला गुन्दाफोरनि थाखा जाना हाबा होग्रा पुरहित आयौ अन्जु आगोमा फैदो न'आव थांसै बाजै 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 जाखो मा जाखो मा जायामोन हा माथो जायामोन फालाय बै साला रत्नाकर गुन्दाया आंनि बिनानावखौ जर जुलुम हाबा खालामनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसनि मदद आरो आफा इसोरनि अननायाव बिनानावा दिनै गबोफिनबाय हाब मा आफोद आफोद मा जुनाद आखुनि मानसि बेलाय खोनाफेराखैमोन आं बेबायदि जाथायखौ उदांस्रि बेनिखायनो आं अन्जुखौ दाबसे गोजानाव फरायनो दोनहरनो सानबाय बेयाव दोनबाय थायोब्ला सानसे बेलासे बे साला रत्नाकर गुन्दाया बेबायदि अलखदाव खोलैनो नाजाफिननोबो हागौ हा बहाथो दोनहरनो सानखो बै सोनाब रायजोआव बडलेण्डनि हौरै बारै तामिलनाडुआव बै जायगायावनो आथिखालाव इनस्टिटिउसनफ्रा इडुकेसननि थाखाय जोबोद मोजांथार बे जायगायावनो आं आंनि बिनानावखौ फरायनो थाखाय दोनहरनो सानबाय उदांस्रि दे माबा मोनसे खालामजागोन बे उनाव सानलाय जागोन थुदो थौ न' सिङाव रेस्ट लाहैदो थुदो जायखौल' सिमां नुबाय थायो बोरो जायख्लं होननानै गाब्रिबाय थायो नोङो बोरोथो माथो जायख्लङा दाबो सफैदियालाय बै फैनायानो नंगौनदां नाहरनाय बै नंगौना नङा नङाबा सोरथो जाखो बेलाय रायलायदो नोंसोर आं हले खाथियाव थायालै बेसे गोबाव जाखो मना सफैनाया नोंखौनो नेबाय थादों आं दहायनो फैदों मना थौ एसे गार्डेनाव बेरायग्लांनि जायख्लं नोंसिनि बिमा बिफाया दि आंखौ बिहामजोखौ नाया आं दासिमबो फोथाया जों सानैनि मोजां मोननाया जे जाफुंगोन नों फोथाय मना आइ आफाया नोंखौ गनायाबाबो आं नोंखौ आंनि जिउनि आंगो खालामथारगोन नै माथो सोरबा लेंग्रिखौनो लानानै बेरायगासिनो दं फैनाय ओइ लेंग्रि मानसिखौ लानानै बेरायनो लाजिया नोङो जोंनि बेरायाव नोंहा मानि हेंथा ए गोराबावसो नोङो आयौ
मा आखल जाखो बे अन्थाइ बिखा मानसि नामा नोंसोर अन्थाइ बिखा जौ अन्थाइ बिखा हा Hey! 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 Salah! Hey! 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 Salah! Aku sinakin nggak? Hey! Hey! Rakib! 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 Sayıklanın! ini मा जादों? Aku bikin tabu. Yay! जोंनि मनाया गाबख्रावलायबाय बेथ' माबा जाथारबायलै मा जादों मना मा जादों मा जाखो मा जाखो मा जाखो नोंखौ सोर बिदि खालामलांखो दुखुफोर मोनबाय नामा मा जाया मा जाया नोंसोर सोर मा खालामा आदै सोरबा गुन्दाफोर बुना गालांदों गुन्दाफोर मा जाया फिसा मा जाया मना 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 थौ फिसा न'आव थौ मालाखौ बुंखादोंमोन नोंथांखौ नोंथांनि फिसाजोखौ सामलायनानै लानो दिनै नोंथांनि थाखायनो एफा गिदिर जाहोन जानानै थांबाय मना मना थौ न'आव थौ मानसि दंना गैया मानसि दं नामा मानसि दंना गैया आयौ माथो पुलिससोलाय औ जों पुलिस फैदों न' सिङाव सोर सोर दं बाहेरायाव माबार गोख्रै ओंखारबो नै बोराय पुलिस फैदों मा पुलिस मा बाथ्रा जाखो बेलाय आं न'आव पुलिस नोंसाला रत्नाकरा बोरो आंनि फिसा रत्नाकर बेथ' न'आव गैयैया बेसेबा गोबावसै आं माबोरै बुंनो हानो गैया बियो जों मोनथिया मा गैया बेलाय मालाय न'खराव उफ्रा खालामगासिनो दं मानि उतफात बेलाय बिसोर सानैखौ थानायाव लानानै फै जागोन सार आगोमा आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदोंमोन मा खोथा बेलाय आगोमा
जोंनि न'खरा आंखौ गुबुन जायगायाव कलेज फरायनो दोनहरसिगोन। मा? नाथाय आं नोंखौ बावगारलांनो हाया। अनजु, नों गोजान जायगायाव थाङोब्लाबो आंखौ दाबाव। आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन। आगोमा, आं नोंखौ बावा, नोंबो आंखौ दाबाव। नों गोजानाव फरायहैनायाव आंहा हेंथा गैया, नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया जाहाथे अराय सम थाबाय थायो। मेगना नुवाब्लाबो, नोंखौ खाथियाव मोनाब्लाबो गोसोआ आंना बावनो हाया। आंबो बावनो हानाय नङा। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय। नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय, नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि थाजिम मोनबाय। मेगनजों नुवाब्लाबो, गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा। मेगनजों नुवाब्लाबो, गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि थाजिम मोनबाय। बैसाना सोरांखौ बुहुमनो होनाय बादि, आंबो आंनि अननायखौ नोंनो होलांबाय थागोन। बिभुमा साननि सोरांखौ बोजबनाय बादि, आंबो नोंनि बिदिब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बे बुहुमाव गोजोरै लाखिलांदिनि। गोसो आंनि थुलुंगाखांबाय, देहा आंनि राफोद मोनबाय।